आंनि आंगो लोगो साख्रिगोनार लोगोफोर दा आं बयखौबो आंनि गोसो गोरबो आरो जिउजों आं खुलुमनाय आरो अननायखौ जासिहरबाय। दाना आङो डिउटियाव थानानैब्लाबो आङो भिडिअ खालामनाय जाबाय। नोंथांमोना एसे दसे गोसो होनानै नायलांदो अननानैहाय। आङो डिउटियाव बिजि मोनब्लाबो आंनि समखौ फाननानैहाय आङो भिडिअआवहाय सम बाहायबाय। मानोना आङो आपल'ड खालामनो मोनैया जोबोर आङो गोबावै जाबाय। बेनिखायनो आङो जा हायो आङो भिडिअखौ आं खालामगोन। जेब्ला आं खालामनो गोसो अब्लानो आं खालामगोन आरो। दाना आङो नोंथांमोननो खोन्थालांनो आं गोसो जादों। नोंथांमोना नायलांदो। नायलांनो हागोन। गासैखौबो आङो खिन्थाजोबनो हानाय नङा। मानोना आंहाबो माने डिउटि दङ। बिनि थाखाय आङो जा हायो आङो बेखौ नोंथांमोननो आं खिन्थालांगोन। दा नायलांदो माबायदि बेंगलरनि जायगाफ्रा आरो माबायदि जायगायाव थानानै डिउटि मावनानै दङ बेखौ नोंथांमोना नायदो। नुनायावथ' जोबोद मोजां मोजां जायगाफोर दङ। नायदो नै बेफोरो जोबोद मोजां मोजां जायगा आरो नायबा थाथावथाव। बिबार बागानाव माने गेलेबाय थाथावथाव जोबोद मोजां जायगा। नाथाय बेफोरबायदियाव थानो मोनोब्ला बिबार बारि बागानाव बिफां लाइफां गोनाङाव थानो मोनोब्ला बेबायदिनो दाउसा दाउलाफोर गाबनायफोरजों बेबायदि थानो मोनोब्ला बेसेबां गोजोननाय मोनो। आरो बेसेबां गोजोननायजों लोगोसे सोरगो रायजोआवहाय थानाय बायदि मोनो। बेनिखायनो बिबारखौ आङो जोबोद मोजां मोनोखाय बिबारखौ आङो जेब्लायबो मोजां मोनो। आरो बिबारखौ मोजां मोननायजों लोगोसे आङो गावखौनो जेसेबांनाखि आंनि दुखु दाहा आंनि जिंगाफोर आंनि दुखुफोरखौ आङो बावगारलांनो आङो गोसो जालायलायो आरो बिबारफोरनि महरखौ नुयोब्ला। बेनिखायनो बेखौ आङो नोंथांमोननो ब्लग भिडिअनि गेजेरावब्लाबो आङो खिन्थाबाय। आरो माखासे आङो खिन्थाबावगोन। नायलांदो नोंथांमोना। दा बेफोरो कम्पानिनि मोनसे आरो बियो बागान आरो बेयाव मोनसे कम्पाउन्ड लुगासिनो दङ बेयावहाय। दा बियो नैबे जाहैबाय नैबे लेबारफोर थाग्रा खथा। नैबाव थायो माने कम्पानिया एसे माने दा बन्द' जाथ'ना दङ। बे कम्पानियावहाय माब्ला खुलिगोनथाय माने बेखौथ' एक्जेक्ट माने बुंनो हाला आरो। जेब्ला आं बे कम्पानिया खुलिफिनो होमब्ला नोंथांमोना आङो खिन्थागोन। ओंखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय आरो। बै जे मोनसे थिङै नुहुरदों बैयो बे जाबाय बिल्डिं। बे एपार्टमेन्ट होनना बुङो। एपार्टमेन्ट बेखौ माने एपार्टमेन्ट बानायगोन। दा बेयावहाय माने कमप्लिट गासिबो जाजोबाखै आरो माने बानायनोसो नागिरगासिनो दङ एपार्टमेन्ट। दा बै नुहुरनाय बिल्डिंखौहाय हनै बैयो बेखौ एपार्टमेन्ट बानायगोन आरो बे बिल्डिंखौ। आरो आं खिन्थाबावनो गोसो जादों। नायलांबावदो लोगोफोर। नायलांबावनो हागोन। बेयाव माने ओरैबायदि माने मोजां मोजां माने थायोब्लाथ' बुंनो थाङोब्लाथ' गोसोफ्रा जोबोद मोजां मोनो। आरो जोबोद माने बेयावहाय थायोब्ला जोबोद माने गोजोननाय मोनो आरो। दा बेनिखायनो आंगोलोफोर नोंथांमोनासो माबायदि मोनो बेबायदि थायोब्ला। आंथ' माने एकदम माने नुयोब्ला बेफोरबायदि नुयोब्ला जोबोद माने गोजोननाय मोनो आरो। दा बेनिखायनो आङो नोंथांमोननो एसे खोन्थाबावगोन। नैबे जाहैबाय लेबारफ्रा बेयावहाय ओंखाम संनानै जायो। नैबे खथाया बेयावहाय बिथांमोना जायो। बेनो मा सावनानै जायोथाय बे गावसोरनि खोथासै आरो। दा जायो आरो बेयावहाय। नैबे जाहैबाय खथा लेबारफोर उन्दुग्रा खथा बियो। बेवहाय माखासे सिकिउरिटिफोरबो थायो। आङो खिन्थाबाय। दा उन्दुना दं माखासे सिकिउरिटिफोर। आं बेखौ खोन्थानो। आङो हाबबाय सिङावहाय। दा नायदो माने गोदो उन्दुगासिनो दं डिउटि मावनानै। दा नायदो
बिसोरो उन्दुदों आरो जोबोद माने मोनायावहाय डिउटि मावदोंमोन दा बिसोरो मोसौ बायदि उन्दुगासिनो दङ आरो सासे दंबायो बेखौ आं खिन्थानोसै बे सासेखौबो नायदो बेबो मोसौ बायदि उन्दुगासिनो दं दा बिथाङा हनै सानैलायदों दा बिथांखौहाय नायनो हागोन दा बिथाङा हरैनि क'क्राझार डिस्ट्रिक्ट गसाइगाव एरियायाव थानाय खासिनाला गामिनि मथामबिल एरियायाव हाबसननाय खासिनाला जायगानि आरो बिथाङा बिथांखौ नायना लादो ब्लग भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो खोन्थादों बिथाङा नाइट शिफ्ट मावदों दा मेंबाय बिथाङा उन्दुगासिनो दङ बिथाङा बाय बाय खालामहरदों नोंथांमोनाबो अननानैहाय बाय बाय खालामहरदो बिथांखौ हरफिनदो आरो नैबे सासे नै बिथाङा सिलचर डिस्ट्रिक्टनि सिलचर बिथाङाबो मोसौ बायदि उन्दुगासिनो दं नायदो नै बिथाङा बेसेबां गोलाव उन्दुगासिनो दं एकदम लंपेन्ट गाननानै बिथाङा सिकिउरिटि ड्रेसखौनो खुवाखिसै बियो लंपेन्टजोंनो उन्दुबाय हयथ' बियो गामसा खुनाब्लाबो बियो उन्दुनो हागौमोन आंथ' माने बिदि ड्रेस लंपेन्ट उन्दुनाय समाव आं बेबायदि उन्दुनो हाया लोगोफोर माने आंना एकदम गामसा गानथारनांगौ बिदि लंपेन्ट गाननानै उन्दुनो हाया मानोना उन्दुनायावहाय एकदम माने मोजां मोना आरो उन्दुनायफोरखौ सुखुवा आरो आं नोंथांमोननो खोन्थाबावनोसै आङो दाना बै मोनसे गेट सिङै थांसिगोन आङो गेट सिङै आङो ओंखारबाय आङो थाबायगासिनो दङ बे गेटफोरखौबो नोंथांमोना नायदो नायनानै लाबानो जाबाय आङो थाबायगासिनो दं नै थाबायगासिनो दङ दा नोंथांमोना माने एसेसो नायनानैहाय लाबानो जाबाय आरो दा बेयाव सानै आंनि सिकिउरिटि लोगोफोर दङ बेखौ आङो खोन्थानोसै आरो नोंथांमोनखौ एसे ब्लगनि गेजेरजों स्वागत खालामना लाथोंसै एबा बरायना लाथोंसै बेयो दै थिंखि आरो बे दै थिंखि बे दैयाथ' माने बिदिनो मटरनिफ्राय मा खालामना लायो बाहाय मटरनिफ्राय बोखोना लाना बाहाय बे द्रामावहाय दोनो ओमफ्राय नांगौ जायगायावहाय दै गैयाब्ला बेखौ माने बाहायनाय जायो आरो नैबे दैयानो दाथ' दै गैया दा बाहायनाय जाया आङो खिन्थागासिनो दं नै नायलां जोबोद मोजां दङ नायनो हागोन नोंथांमोना ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना ब्लग भिडिअ मोजां मोनो दा नायनो थाखाय नायलांनो हागोन नोंथांमोना ब्लग भिडिअफोरखौ दा मोजां दङ जोबोर मोजां ओमफ्राय दा नैखौबो आं खोन्थानो लुबैदों नैबे जाहैबाय जोंनि नैबे गेट दा बे गेटखौ जोङो थाला होनानै दोननांगौ नैबे नै थालाखौ नायदो नै थालाया आरो नै माखासे सैमाफोरबो दङ जोबोर मोजां सैमा दं बाहायाव नायना लानो हागोन आरो बेनिखायनो अनजाग्रा अनजालि आंनि अनसुलि लोगोफोर नोंथांमोननो मा होननानै खोन्थाबावनो दा माखासे माने नायबावदो एसेसोर नायनानै लाबानो जाबाय आरो दा बैसोर जे भिडिअ माने मबाइल सेरगासिनो दं बिथांमोना बै सिकिउरिटि बिथांमोना नै थफि हमलायनानै दङ जिरायनानै मबाइल गेम गेलेगासिनो दङ पाबजि गेलेदों बिथांमोना दा बिथांमोना सानैबो पाबजि गेलेदों दा बिथांमोनासो माबायदि गेलेदों माबायदि गोसो होना गेलेदों दा बिथांमोना मिथिगोन आरो बिथांमोना गावसोरसो मिथिगौ आरो सासेयाथ' पाबजि गेलेनानै नैबे बिथाङा 18,000 थैबाय बिथांनि मुङानो जाहैबाय केसाब कुटुम दा बिथाङा जाहैबाय अरुणाचल बर्डारनि आसामनिनोखा खिन्थु अरुणाचल बर्डार जायो आरो दा नैबे बिथाङानो पाबजियावहाय 18,000 थैबाय गेलेनानैहाय दा बिथाङा बिराद दुखु दङ बिराद जिंगा दं गावसो मिथिगौ गावनि दुखुखौ खिन्थानो हाजोबाखैब्लाबो दा बिथाङा मिथिगौ आरो ओमफ्राय नैबे सासेया जाहैबाय नैबे बलामजरानि मिस्टार बाबिलन मोसाहारि दा बिथाङाबो गेमाव इन्टारेस्ट दङ नाथाय बिथाङा माबाखौ गेलेया आरो माने अनलाइनाव बे माबाफोरखौ रामिनो मा होनो लेवरानो बेफोरखौ गेलेया